खुसिंग्राबो मोनो लोगोफोर बे बाजाराव खुसिंग्राबो फानो आसुरितसो बाजारा गोगोमनो मोजाङानो मैगं थाइगं मोनजोबो आरो ना मा नांगौ साम'खौ लाबाय आरो मोननै भागो लाबाय मोनथाम मोनसेयाव बेसेबां 10 थाखा मोनथाम लाबाय 10 थाखा 30 थाखा हेल' लोगोफोर वेलकाम बेक टु संसार दैमानि आनन्द ब्लग स' लोगोफोर दिनैनि ब्लगा मा जागोन नोंथांमोन टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै थारैनो मिथिखाबाय जानांगौ नङा होनबा लोगोफोर थ' लोगोफोर नायलांबाय थादों सारद' जानानै फैबाय आरो ना लोगोफोर ओमफ्राय दायो एसे बेरायहैनो नागिरदों जोङो बहा बेरायहैनाय जायोथाय मिथिला ओमफ्राय फैगासिनो आंनि लोगो माने लोगो बिदा आरोना फैगासिनो दां बै ओरैबायदि गरम मोन्दों ओमफ्राय बिदानि गारिखौ लाना फैबाय हारसिंनो गोदान रड लोगोफोर बेयो नै लोखि बाजार थाङो ओमफ्राय नै सिमला रड नै आंनि लोगोआव फैगासिनो लोगोफोर जोङो लबार बागान बेरायफैदों आरोना ओमफ्राय आं मेंजोब्बाय गरमजों जाबजों बेनि सायाव जिन्स गस्लासो गुफुर ओमफ्राय सिङाव गासै स्पर्टिं गानदों ओरैबायदि गरमदों आरोना बेरायगासिनो बिदि जाना दङ ओमफ्राय आरो सासे लोगो दङ भिउखौ जा मोजां नांदों ग्रिन कालारजों फुरा दा दैज्लां बोथोर जाबाय नालाय हाग्रा गोजा फुरा देनां क्लिन जाजोबगोन नै बेयो लबार बागान लबार ओरैबायदि हाबाय आरो नोगोरनिफ्राय आंथ' खाथियाव दिनैसो नुफेरदों नै थान्दाथार सिङाव ओरै बै इन्टिजार लबार माबाखौ फोरानदों बेरायनायाबो टेन्टाउन ओंखारलायो फुरा गोलोमफ्रुजोब्बाय नै लबारफोर फोरानदों ओमफ्राय नै लबारफ्रा बिदिनो आरोना ओमफ्राय नै बाहायनो माबा खालामो आरो माबायसो मोनामदों नै बेयाव दोनग्रोयो आरो फार्स्टआव नै बेयाव दोनग्रोना होदो आरोखि नैबे फुरा एसे दै दङ नैबे फुरा क्लिन जाजोब्बाय आरो सेराव दिनैसो लुनाय ना एखे बाक्सा बेनो फार्स्ट टाइम नामा लबार बागाना नैयो आंथ' बाक्सायाव नुफेराखैमोन नै लोगोफोर मानिबा न' बानायदो आरोना ओरैबायदि मोजां बानायदों बेखौहाय भुटान थांनाय रड खाथियावनो आरोना बियो जि समायना बानायखादों दसे इदि बेरायनो फैदों आरोना लोगोफोर मा जायगानि नामखौ मिथिला आरो साहा बागान गोजा ओमफ्राय बिथिंजाय फंबाय खानै दं बिदा खानै दङ बे गामसा गाननाय सानैया फंबाय आरोना आंनिफ्रायसो गिदिर नुयो इसोरखौ सोमखोर साहा बिलाइ बैथिंजा हाजो दङमोन आरोना बै एसे ग्रिन निला नुहुरदोंना बेयो दा गोजौखा खिन्थु ओइ नै बिथिंजाय नुहुरो एसे
थांथ'ला बिदि नै लोगोफोर दैजिमायाव बेरायनो फैदों आरोना ओरैबायदि हाद्रि आं बिराद बाबायसो आरो खिन्थु मा खालामनो आरो बेरायहोग्राफोरानो जुदि बिदिनो बेरायनो लाबोबाय जेथिया थांखानांगोन नङा होनबा लोगोफोर बेलायनो दैजिमानो लोगोफोर आंथ' जि बाबाय जागाखौनो नै एसेबाबो लांदां फिदां दैसा गोरानसो ओरैबायदि बाबाय आं आरो मेंनायखौथ' मा बुंबावनो लोगोफोर बिराद मेंबाय खर' साजोबलायबाय लोगोफोर नायनो गोनांथ' जेबो लकेसन गैया आरोना जास्ट बेनो पिकनिक स्पट पिकनिक जानो हायो आरोना बेयाव भिउआ एसेबां गाज्रिद्रायबो नङा मोजांद्रायबो नङा नायदो नै लोगोफोर दैजिमा बाजार आरोना इभिनिंआव एभ्रिडे जायो आरोना सानफ्रामबो बाजार जायो लोगोफोर सब अमा बेदर नै लकेल ना जोंनि जायगायाव बिदि फानस्राया सं लोगोफोर नालाय एसे मोजां मोजां नेचारेल बुस्थु मोनजोबो र' नै पुरा नेचारेल बुस्थु मोनजोबो हासिब भिन्दी ना मा बुस्थुनि आयो साम' लोगोफोरनि नायलाय साम' एरख'नाय नाथुर ना बानलु सिमफ्रि एलासि गुथे मोनजोबो आरोना लोगोफोर नै नायलाय साम'खौबो एसे साफा साम' मोनसोयो भिन्दी खुसिंग्राबो मोनो लोगोफोर बे बाजाराव खुसिंग्राबो फानो आसुरितसो बाजारा गोगोमनो मोजाङानो मैगं थाइगं मोनजोबो आरोना मा नांगौ नेचारेल मैगं थाइगं मोनजागोन मैथा नाथुर ना स्कस साम'खौ लाबाय आरो मोननै भागो लाबाय मोनथाम मोनसेयाव बेसेबां 10 थाखा मोनथाम लाबाय 10 थाखा 30 थाखा माबायदि जाबावो खुसिंग्राखौलाय खदालजों